नैबे सिजौ दंफाङा माने रानलांजोब्बाय, बिलाइयाबो मोनथाम मोनब्रै मोनबासोल'सै आरोना। बेनिफ्राय गय दंफाङाथ' नै एकदम सान्दुंजों खामनाय बायदि रानलांजोब्बाय आरोना। हेल' लोगोफोर, गुड आफ्टारनुन गासैखौबो। आंनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो बराय हरबाय। दा नैबे ब्लगखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय, नोंथांमोना नैबे सिजौ दंफांखौ नायनानै लाग्रो। जोंहानि न'नि सिजौ दंफां, नैबे सिजौ दंफाङा माने रानलांजोब्बाय। दा बे सिजौ दंफांजों रोदोमनाय रज'फानाय गय दंफाङाबो रानजोब्बाय। दा सिजौ दंफाङा बिलाइयाबो नै मोनथाम मोनब्रै ल'थारसै। मानि थाखाय बिदि जादों बुजिनानैनो मोनाखै। ओमफ्राय दा सिजौ दंफांनि गुदियावबो नायनो हागोन, नै सिजौनि सिरियाबो दोलाजोब्बाय। दा बे सिजौ दंफाङा माने रानलांनो हमदों ना रोदोमफिनगोन ना रोदोमफिना, बिनि थाखायनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामलायबाय आरोना नैबे ब्लगनि गेजेरजों। दा नैबे बोथोरावसो बेबायदि जाखायो ना बे सिजोनावसो बिदि जाखायो बुजिनानैनो मोनाखै। दा बे सिजौ दंफाङा जुदि थैनांगौब्ला आङो माने बे फैबाय थानाय बैसागु गोदान बोसोरनि सिगां सिगांनो माने आङो सिजौ दंफांखौ सोलायनाय जागोन आरोना रायजोफोर। मानि थाखाय माने सिजौ दंफाङा बिदि जादों बुजिनानैनो मोनाखै। दा बे सिजौ दंफांजोंनो खाथियावनो थानाय थुलुंसि दंफां, जाथ्रासि, बेनिफ्राय गलाब बिबार, बे दावदै बिबार, बिदिनो बायदिसिना बिबारफोर दङ, बेफोरो जेबो जायाखै आरोना। नायनो हागोन नै दा नैबे बिबारखौबो नायनो हागोन, बेबो बिराद मोजां बारदों माने बिबारफ्रा, नै नायनो हागोन। बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे नैबे जाहैबाय दावदै फुल, बेबो बिराद मोजां बारदों। ओरैजाय सान फुलबो दङ। बेनिफ्राय नैबे जाहैबाय थुलुंसि दंफां, नैबे जाहैबाय जाथ्रासि दंफां। दा माखासे दंफांफोरा जेबो प्रब्लेम जायाखै, माथ्र नैबे सिजौ, बेनिफ्राय बे सिजौनि गुदियाव माने गय फिथाइ, गय जरा फाथै जरा फबना होनाया बै गय दंफाङाबो रज'दोंमोन। दा बै गय दंफाङाबो माने रानलांजोब्बाय आरोना लोगोफोर, रायजोफोर। खेनसे नायबावनै नैबेनोमोन आरोना सिजौ दंफाङा। दा माने बिलाइयाबो मोनथाम मोनब्रै मोनबासोल'सै आरोना। बेनिफ्राय गय दंफाङाथ' नै एकदम सान्दुंजों खामनाय बायदि रानलांजोब्बाय आरोना रायजोफोर। बेनिफ्राय नायनो हागोन नैबे सिजौ दंफाङा, दा माने बे सिजौ दंफाङा माने राननानै थैगोन ना बेनो खिलिफिनगोन बुजिनानैनो मोनाखै आरोना। दा बे सिजौ दंफाङा जुदि राननानै थैयोब्ला आङो नैबे बैसागुनि सिगां सिगांनो, फैबाय थानाय बैसागुनि सिगां सिगांनो गोदान गायगोन आरोना। बाथौ मेहेरफोरखौबो गोदान दुंजोबगोन। नैबे दाख्लै साननैसोनिफ्राय माने ओरैबायदि गोसोआ ओरैबायदि जानानै दं, माने जेबो खामानि दामानि मावनो गोसो जाया, एकदम उरां फारां जाला माला सानलाबायग्रा, जाला माला गाज्रि गाज्रि सिमां नुलाबायग्रा बेफोरबायदि जादों आरोना। दाख्लै साननैसोनिफ्राय आङो बिदि माब्लाबाबो जाफेराखैमोन। खामानि दामानि मावनो गोसो ज'आ, एकदम बायदिसिना जाला माला सानलाबाय थाग्रा बिदि जादों आरोना। मा जादोंथाय बुजिनानैनो मोनाखै। जियानो जा लोगोफोर, आङो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो, आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेजों लोगोसे फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरोना। बिदिब्ला एसेनोसै दिनैनि ब्लगा, गोजोन्थों, जय बर' हारिनि।